Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा नोंथांमोना गोबां खोनादोंमोन लोगोसे गोबां भिडिअ मोनबाय बेनो जाबाय KYC होनायनि लास्ट डेटआ नोंथांमोननि अफिसियेलि जाबाय 21 एबा दिनै। दा नोंथांमोना 21 फेब्रुवारि जानाय लोगो लोगो नोंथांमोनाहाय अफिसियेल आपडेट मोनबाय आरो लोगोसे लास्ट डेटआ दिनैमोन जायफ्रा होबाय नोंथांमोननि एकाउन्टआ एक्टिभ जानाय लोगो लोगो नोंथांमोना रांखौ मोनसिगोन। बेनो जाबाय जोंहा डेट फोसावखादोंमोन जे 2000 नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ 3000 नङा नोंथांमोना मिथिगौ 2000 आव मोनगोन आरो बेखौहाय मोननायनि डेट 16 किस्तिखौहाय 21 फेब्रुवारि उनावहाय अफिसियेल डेट फैगोन होननानै नोंथांमोना मोनसे खोथा होदोंमोन। दा बिनि सोलाय मोनसे अफिसियेल आपडेट फैबाय अफिसियेल डेट ओंखारबाय नोंथांमोननि 16 किस्ति रांखौहाय नोंथांमोना मोनमारसिगोन आरो बे जाबाय अफिसियेल डेट फोसावखाबाय। दाखालिनो बिथांमोना एग्रिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय एडभाइजारा बुंखादोंमोन जे लास्ट सप्तायाव नोंथांमोना किस्तिखौ मोनगोन बेनो जाबाय नोंथांमोना 11 कौटि अल इन्डिया आबादारिफोरा 11 कौटिया बे रांखौहाय मोननो थांगासिनो दङ। दा बिनिनो अफिसियेल डेटखौ जों नायनो गोबाव खालामा नोंथांमोना हानाय एसेबां शेयार खालाम लाइक खालाम कमेन्ट्स खालाम। दा बेनो जाबाय 28 फेब्रुवारि 28 फेब्रुवारियाव नोंथांमोननि एकाउन्टआवहाय 16 किस्तिया एबा 16 किस्तिया नोंथांमोना मोनसिगोन एबा एकाउन्टआव हाबसिगोन। दा खायसे नोंथांमोना मोनगोन खायसेया हमना ला खायसेया प्रब्लेम दंबाथ' मोननाय नङा नाथाय नोंथांमोना जायफ्रा मोनबाय थाखायो नोंथांमोनाबो मोनसिगोन 16 किस्तिखौ एबा 15 किस्तिखौ। दा बेनोमोन नोंथांमोननि लेटेस्ट आपडेटआ 16 किस्तिखौ नोंथांमोना मोनमारसिगोन जायफ्रा KYC नांदोंमोन नोंथांमोना मोजां होना लाबानो जाबाय बेनिफ्राय होनायफ्रा मोजाङानो जाबाय आरो लोगोसे बेंकफ्रा नोंथांमोना KYC नांदोंबा जाहाथे होना लायो मानोना रां हाबनाय डेटआ 1 उइक दंबावो बेनि गेजेराव हाबगोन बेखायनो KYCखौ नोंथांमोना बेंकनि लेनदेना जुदि अके नङाबा KYC नांदोंबा होनानै ला नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय नैबे किस्तिखौ मोननो बेनो जाबाय 2000 नोंथांमोना 28 फेब्रुवारि जानाय लोगो लोगो नोंथांमोननि एकाउन्टआव हाबसिगोन जायखिजाया अफिस टाइमाव हाबगोन नोंथांमोना बयबो चेक खालामबानो जाबाय। एन्ड बेनिफ्राय स्टेटास नायनोबा नोंथांमोना स्टेटासखौ नायनो हागोन। बेनिफ्राय CMनि लन बेनिफ्राय अरुणोदय 3.0आ नोंथांमोना लेटेस्ट आपडेट मोननो थांगासिनो दङ जेब्ला मोनगोन नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बेयावनो मोनगोन साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। बेनिफ्राय स्टेटास नायनोबा बेयाव खनसे क्लिक खालामबा नोंथांमोना स्टेटासखौहाय नायनो हायो जे नोंना मा प्रब्लेम दङ एबा गैया। दा बेखायनो जोङो आइडि थायो स' नोंथांमोना आइडिखौ बेयाव होनांगोन एन्ड बेनिफ्राय खेबसा थायो खेबसाखौ होननानै OTP खालामबानो नोंथांमोना मोनगोन। दा बेयाव नोंथांमोना मोजां नायबानो जाबाय गेट OTPआव लाङोबा नोंनाव OTP थांगोन आरो बेखौ होनाय लोगो लोगो नायनो हागोन। जुदि आइडि गैयाबा नोंथांमोना मोनसे अपसन मोनो बेयाव क्लिक खालामनानै जाय एप्लाइ खालामनाय समाव नोंथांमोना फन नाम्बारखौ होदोंमोन एबा आधार कार्डखौ होदोंमोन स' बेखौ नोंथांमोना बेयाव होनानै खेबसाखौ जि मोनदों बेयाव होनानै गेट डाटायाव लांबानो नोंनि आइडिखौ मोननानै नोंथाङा स्टेटासखौहाय जेब्लायबो नायनो हागोन जे नोंथांनि राङा हाबबाय हाबाखै गासैखौबो नायनो हागोन। स' बेनिफ्राय राङा नोंथांमोना हाबमारसिगोन 28 फेब्रुवारि जानाय लोगो लोगो अफिसियेल टाइमावहाय अफिस टाइमाव नोंथांमोननि एकाउन्टआव 2000 राङा हाबनो थांगासिनो दङ। दा बेनोमोन हानायसेबां शेयार खालामदो लाइक खालामदो कमेन्ट्स खालामदो आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोना लानो हागोन जायफ्रा PM किसाननि रां मोनो लोगोसे गुबुन स्किमनि बागै नोंथांमोना जेब्लायबो बर' रावजोंहाय आपडेटखौहाय मोनबाय थानो हागोन।